हेलो लोगोफोर गिबिसिनथारावनो आं नोंथांमोनखौ आंनि पिबॉस यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय गोसो गोथारै आरो आं दिनै मोनसे नोंथांमोननि थाखाय गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों बेनो आंनि फर्स्ट टाइम जागोन आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था आरो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नाय आरो बे भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन तुक्राझाराव दायो मोनसे महिलाफोरनि हिराती रंजालि मोनसे माने 75 इयार्सनि डायमंड जुबली खुंनो नागिरदों नैबे खुंनायाव मा डेकोरेशन बर' हारिनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय बेफोरबायदि गोबांथार साजायदों बिनिखायनो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय था भिडिअखौ स्किप दा खालाम जोबजासिम नाय आरो आं दा न'आव दङ न'निफ्राय आं दा ओंखारलांसिगोन थुदो बिदिब्ला लेट्स गो फैयै जोङो फाइनालि जोङो मोनफैबाय नै दायो तुक्राझार गिर्जा खाथियाव दङ जोङो बिनिफ्राय जोङो दायो बै मिशन सिङाव थांसिगोन बर' हारिनि गोबांथार गोदोनि मावनाय जानाय दांनाय गासैबो आगजुफोर बेफोरखौ जों दायो दिन्थिलांसिगोन नोंथांमोना आंजोंहाय नायलांफादो फैनानै दायो जोङो गेट मोनफैबाय जोङो बेजों हाबलांसिगोन दायो जोङो तुक्राझाराव दंफैयो नै दायो डेक'रेसनफ्रा नै जाजोब्बाय फ्रायानो गाबोन अखानायब्लानो बियो अपेनिं जासिगोन ओरैहाय नै दायो दासो बानायगासिनो दं ओरैहाय नै नाय आरो गोबांथार दंबावो नै ओरै मोसादों ओमफ्राय प्रेक्टिस बानायगासिनो मोसानाय आरो दा दोनथिनानै होनोब्ला बेखौहाय प्रग्राम जायोब्ला बेनो नै मेन गेटना बेनो नै जोंना नै तुक्राझारनि मेन गेट बियो 75 डायमंड जुबली जायो स्टेजफ्रा बिदिनो दा बेखौ एसे दिन्थिलांनो नाजादों हानायमानिखौ मोनसे दिन्थिलांनो थाखाय आरो सेयार खालामनो थाखाय बेनो नै मेन सिङावनि साजायनाया नै गाइसमोन बेजों आलासिमोन फैगोन ओरैबायदि मोजां साजायदों गोजौआव नायजालाया नै बरिया मोजां साजायदों गोजौआव ओमफ्रायो ओरैहाय जाहैबाय बाउन्डारि दङ ओरै नै बैथिं जायो ओंखाम जाहोगोन आलासिफोरखौ ओमफ्रायो ओरै बैयाव गेस्ट हाउस दङ आलासि थाग्रा ओरैहाय नै दायो जोङो आरो एक्जिबिसन मोनसे लुनाय दंबावो बेयाव थांबावगोन आरो नोंथांमोना ओरैबायदि मोजाङानो साजायदों जायगाफोरखौ दायो मोजां मोनदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो दायो मोनसे जों गुबुन मोनसे जायगायाव थांबावसिगोन बेबायदिनो गोबांथार न' लुनाय दङ बेवहाय
नैबेनो गाइसमोन बर' हारिनि एगजिबिशना बेवहाय गोबांथार रोखोमनि दानाय लुनाय बायदिसिना मावनाय दांनाय बेफोरबायदिखौ नुगोन बे सिङाव आं दायो हाबलांनोसै स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफादो लेट्स गो मा आइटेम मोनजायो नै नायना लादो नै बर' हारिनि गासैबो बेयो बर' हारिनि जाग्रा मुवा बे मोनसे जाबाय सावथालि हारिनि मोनसे थाग्रा आरो नैबेयो जाबाय मोनसे थाग्रा खामानि बेयाव जाबाय बिसोरो माइ देयोमोन नैबेयो जाबाय मोनसे बर' हारिनि मावनाय दांनायनि मोनसे आगजु बैयो जाबाय बर' हारिनि मोनसे फोथार गोदो समाव जेरैबायदि मावना जायोमोन दाबो बेबायदिनो मावना जायो बर'फ्रा बेफोरबायदिनो गोबांथार दिन्थिफुंनाय दङ बेवहाय मोनसे जाहैबाय आबादथिलि बेवहाय माइ फोनाय दङ नै आरो बैथिं जायो मोनसे हनै नायब्ला नुनो मोनगोन बेवहाय माइ फुदों माइ गायदों नै बै मानसि नुहुरनाया जाबाय दैमायाव माब्रै ना गुरो नै बिनि मोनसे नमुना बानायनाय जादों नै बियो जाबाय मोनसे दाउ गग्रा न'मोन बियो नै गोदो बर'फ्रा दाउ अमा फिसियोमोन नालाय बिनि थाखाय नै बियो जाबाय गोदोनि समाव बनखौ माबायदि दोननो नैबिनि मोनसे नमुना बानायनाय जादों बियो जाबाय गोदोनि बर' हारिनि माब्रै माइ देनानै जायोमोन नै बेफोरबायदिनि थाखाय नै बेफोरबायदि बानायना दोननाय जादों बर'नि गोदोनि बियो नैबे जायगाखिनिया जाबाय मोनसे गोदोनि बर'नि न' लुनानै थानाय नैबियो जाबाय मोनसे गोदोनि समाव माब्रै मावनानै जायोमोन आबादखौ नैबिनि थाखाय दिन्थिफुंनाय जादों नैबियो जाबाय मोनसे न' बिसिनि थाग्रा न'मोन आरो नैबे साइडथिं थानाय नुयोब्ला बियो जाबाय मोनसे बर' हारिनि ओंखाम संग्रा आरो नैबेखिनि जों नैबेखौ मोनसेखौ नुदोंना नैबेयो जाबाय बर' हारिनि मोनसे बाख्रि आरो बैथिंजाय दङ मोनसे बियो बर'नि हिसानसालिमोन बर'फ्रा मारै दायो लुयो आरो नै बियो जाबाय मोनसे दैखरमोन आरो बर' हारिनि दैखर खुरना जानाय माबायदि नैबेखिनियाव जा नुदों नोंसोरो नैबेयो जाबाय मोनसे बर' हारिनि जोबोद बाख्नायजाथाव आगजुफोर बेवहाय गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि दङ बेवहाय मावना जानाय बर'फोरनि दांना जानाय बेफोर गासैबो दंजोबो बे नुथायखौ नुदोंना नोंसोरो लोगोफोर नैबे नुथाया जाबाय बर' हारिनि मा होनो मोसौ गलि बेवहाय गोबांथार रोखोमनि दोनोमोन खखा आरो मै आरो बेदा आरो नांगोल आरो बायदि रोखोमनि दंबावो नै बेयाव टफि मावना जानाय गासैबो बेवहाय दोनदों आरोखि बेयो जाबाय मोनसे बर' हारिनि मोनसे गोग्गाथाव आगजु आरोखि गोदोनिफ्रायनो मावना जाबोबाय नालाय बर'फ्रा नैबेखौ दिन्थिफुंदों आरोखि नैबे प्रग्रामनि गेजेरजों नोंथांमोनाबो निस्सय फैयोब्ला गोजोननाय मोनगोन आरो नायनानै नोंसोरबो इन्जय खालामफैनो हागोन बियो जाबाय गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्राय बियो जागायजेननानै आरो बियो रबिबार मोनासिम बियो थागोन बेखायनो नोंथांमोना बे सानथामनि हाबाफारियाव नोंथांमोना बयबो बाहागो लाफैगोन होननानै मिजिंथिबाय
नोंथांमोना माबायदि नुखो दायो जोङो बै पेन्डेल सिंनिफ्राय ओंखारबोबाय दायो ओरैबायदि मोजां साजायदों साजायनाया बरिया जादों आंथ' माने थांनोसो बाबायमोन उफाय गैया मोनाबाय गाबोन फुङावनो फैफिननांगौ जायो 9:30 जोङो ग्रोबनो बेयाव लोगो लाफैफिननांगोन बेखायनो जोङो दायो ओंखारबोबाय नोंथांमोना माबायदि नुखो लाइक कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरब्लानो जाबाय दायो मोनाबायबो नै एसे बेखायनो जोङो दायो न' फारसे थांफिननांगोन नै बै नुहुरनाय खिनियाव गाबोननि समावहाय डान्स कम्पिटिसन जागोन नोंथांमोना नायनानै लादो नैबे मोनसे प्लेग्राउन्ड फुटबल प्लेग्राउन्ड बेवहाय मोनसे फुरा गिदिर स्टेज बानायखादों बेवहाय गाबोननि समावहाय डान्स कम्पिटिसन जागोन दायो भिडिअखौ गोलाव खालामदे बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो आरो जेन' नोंसिनि साबस्क्राइबारजोंनो आं मटिभेसन मोननानै आं आरो गोदान भिडिअ आं आपल'ड खालामलांबाय थानो हानाय बायदि नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो आंनि बे फिसा चेनेलखौ भिभ'इस चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला आरो जाहाथे आं भिडिअ गोदान आपल'ड खालामबानो नोंसोरो गिबिसिन नुहैगोन बायदि एसेनोसै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय